हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि एसे स्टुडिअ इउटुब चेनेलाव गोदानै बरायफिननानै लायबावबाय आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिआर गभर्नमेन्टनि रिक्रुटमेन्ट आपडेटनि बागै लोगोफोर स्पर्ट्स खथायाव खारदों दा टटेल पस्टआ जागोन 58 बिटिआरनि बियो लोगोफोर एप्लाइआ मैया 11 थारिखआव जालांबाय मैया मेनि 11 आरो लास्ट डेटआ मेनि 31 लोगोफोर दा नोंथांमोना फार्स्टनिफ्राय नायलां भिडिअखौ जोबजासिम अब्लासो नोंथांमोना बुजि मोनगोन मा पस्टआव मानि थाखाय एप्लाइ जादों आरो बेसेबां एज नांगौ बेफोरखौ अनलाइन अफलाइन आं फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर दाना आं लानानै फैबाय साब डिभिजन स्पर्ट्स अफिसाराव 3 दङ बेनिफ्राय फिजिकेल इन्सट्राक्टराव 40 दङ लोगोफोर बेनिफ्राय कचआव 15 बे जाबाय नै बेनिफ्राय जोङो एप्लाइ माबाखौ नायना थांगोन नै एप्लाइ अपेन फर्मआ मैयानिफ्राय जादों मैया 11 मेमोन लोगोफोर बेनिफ्राय लास्ट डेटआ थागोन 31 मेसिम बेनिफ्राय फ्रम मर आपडेट्स बेफोर गोबां आपडेट होदों बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना नैबे वेबसाइटआव थांनानै बेफोरनि गासै नटिफिकेशनखौ नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर बेनो जाबाय वेबसाइटआ www.bodoland.gov.in आङो डिसक्रिप्शन बक्सआव लिंकआव होनानै दोनगोन आंनि भिडिअखौ नायोब्ला आंनि डिसक्रिप्शन बक्सआव थांनानै नोंथांमोना बे वेबसाइटआव क्लिक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन बेनिफ्राय जोङो दानिया सेलारिनि सायाव नायगोन बेनिफ्राय एजखौबो जों नायगोन बेसेबां एज नांगौ लोगोफोर नेम अफ पस्टखौथ' मिथिखाबाय टटेल पस्टखौबो मिथिखाबाय 58 बेनिफ्राय सेलारियाथ' जोबोद मोजां लोगोफोर नै अफिसाराव 22,000 निफ्राय 97,000 बेनिफ्राय ग्रेड पे थागोन 9,400 बेनि उनाव फिजिकेल इन्सट्राक्टराव 14,000 निफ्राय 60,500 सिम बेनिफ्राय आरो ग्रेड पे थाबावगोन 8,700 बेनिफ्राय कचआव 14,000 to 60,500 बेनिफ्राय ग्रेड पेआ बेबो समानानो बेनिफ्राय साब डिभिजन स्पर्ट्स अफिसाराव मा नांगौ बेखौ नायनि जोङो बेयाव थानांगोन डिग्री आर्ट्स एन्ड साइन्स कमार्स रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुवेट खालामनाय जागोन बेनिफ्राय डिप्ल'मा इन फिजिकेल एडुकेशन फ्रम द रिकगनाइज इउनिभार्सिटि इंस्टीट्यूशन फिजिकल एडुकेशन इन इंडिया 3-4 years BPED डिग्री लानाय जानांगोन लोगोफोर रिकगनाइज गभर्नमेन्टनिफ्राय इउनिभार्सिटिनिफ्राय होमबासो नोंथांमोना नैबे साब डिभिजनेल स्पर्ट्स SDSOआव एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय फिजिकेल इन्सट्राक्टरावबो बेयावबो डिग्री पास जानांगोन जिखुनु स्ट्रिमसानो जा आर्ट्स साइन्स कमार्स बेनिफ्राय 3-4 years मा जानांगोन BPES आरो BPED रिकगनाइज इउनिभार्सिटिनिफ्राय बेबो लानाय जानांगोन बेनिफ्राय कचआव बेयावबो डिग्री पास जानांगोन बेयावबो डिग्री पास जिखुनु एनी स्ट्रिम्स नाथायबा मोनसे खोथा बेहाय नेशनेल इन्स्टिट्यूशन अफ स्पर्ट्सनिफ्राय NIS निफ्राय इक्वेलिटी पोस्ट ग्रेजुएट डिग्री डिप्लोमा स्पर्ट्स कोचिंनि थानांगोन बेबो युथ एफेयार्स स्पर्ट्स गभर्नमेन्ट अफ रिकगनाइज UGC थानाय जानांगोन अब्लासो नोंथाङा बे कस्टआव एप्लाइ खालामनो हागोन बिदिबा जोङो दाना एज लिमिटखौ नायनो लोगोफोर नै एज लिमिटआ
21 इयार्सनिफ्राय 40 इयार्ससिम अफिसाराव साब डिभिजनेल स्पर्ट्स अफिसाराव बेनिफ्राय जोंनि माबाया एसटिफ्रा मोनगोन 5 इयार्स 45 मोनगोन नै बे लिरनाय दंखायो 5 इयार्स एसटि एससि केन्डिडेट बेनिफ्राय अबिसिया 3K बेनि बिटिआरनि जानांगोन लोगोफोर नोंथांमोना बे स्टेन्डार्ड फर्मखौ डाउनलड खालामनानै एप्लाइ खालामदो एमप्लयमेन्ट एक्सपिरियेन्स थानाय जाथारनांगोन नङाबा जानाय नङा दा लोगोफोर भिडिअखौ बिदिब्ला एसेयावनो दोनथ'नोसै आंनि चेनेलखौ दिनैसो गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो हागौमानि शेयार खालामना हो लाइक खालामना हो लोगोफोर थाबैनो 1K जाथों आं बेफोरबायदि भिडिअ बानायनो एनकारेज मोनथों एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोननि अननाय मोनगोन हाजासे